Hello everyone, welcome back to Sia Vlog. Dinihai मा खालायनो नागिरदों जोङो स्टार्ट दिनैहाय जोङो बालथिं बुख्रुमनो नागिरदों चेलेन्ज भिडिअ आरोना बालथिं बुख्रुमनाय मेगन खाथेनानै बालथिं बुख्रुमनांगौ बालथिङाबो हनै फायखानायाव लांग्राखाबैलाय आबा दखनाबो लवासो गेलेग्राफोरखौ देखायदो सोर सोर गेलेयो गेलेग्राफ्रा नै नायनो हागोन इलाय गासिबो गेलेजोबगोन बेबो गेलेगोन हनै थाखोमाजोबोसो बालथिं बुख्रुबसै आरोना जोङो फायखानायाव लांग्राखौनो लाबोखादों लाबोनायालाय फायखानायाव लांग्राखौ नांला आरो गोदान बायबाय जोंना फायखानायाव लांग्राखौ ओमफ्राय बे फुराना जाबायमोन नालाय एसे हांगोमोर जाहां जायोमोन आरोना खिथु सुबा दै लांनाया ओंखायनो बेखौ बेखार जाबाय नालाय ओरैनो बेखार मानो थाङो नो बाङा सिगानो हरबाबो बाङा सिगानो हरनायनि सिगां थारमाने बुख्रुमसै आरोना ओंखायनो थ' होमबा नायबाय थाबानो जाबाय इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ जोङो स्टार्ट खालामसै आरोना जोबजासिम नायबानो जाबाय बयबो बेलाय नै बालथिङा नायनो हागोन एकदम आराम जाखाथारबायमोन नैबे एसे गोमो गोमो नोंना खिसो रेजेरनायबो जानो हागौ एसे गोबावसै ना फुरानासै माराम खाबाय खि नांदेरनाया जाबाय होमबा गेलेनोसै दे बालथिंखौ दानांखालै हांगोमोर जागोन एरिया बानायसै आरो नै बैलाय मोनसे बै दोनबाय एरिया बानायबाय नङाबा गुवारद्राय जायोना अ बेया चकलेट लायनो थांबाय देरहाग्राफोरखौ चकलेट जाहोनो दा ओमफ्राय थाथ'बायसो जोङो बे फैसानजि थाथ'नोसै दसे आयौ नै दै बोरैबो होगोन दाहाय लास्टाव उन्दैफोरनिल' मोनजागोन बयबो सोर माबायदि टाइपनि चकलेटखौ जानो थ' चकलेटखौ लायखाबाय आरोना आङो चकलेटखौ लायनो बावदोंमोन चकलेट लायबासोथ' इन्ट्रेस्ट जागोन गथ'फोर गेलेनायाव नै आलदा आलदा टाइपनि चकलेटखौ लाबोजोब्बाय आरोना आजिखालि माथो आथोनानि चकलेटानो गैला गासिबो थाइसेजोब आथोनानि चकलेट नागिरबायदोंमोन बुरजासिन मोनगोन खोमा साननानै थ' दा जिखुनु आङो चकलेटखौ बे सिङाव दोनगोन आरोना जाय गेलेगोन ओमफ्राय जेन'बा सासे लिंहरगोन आरोना जाय बुनानै मोनगोन बे मोनजागोन आरोना चकलेटखौ नङाबा मोनजाया आरो थ' होमबा जोङो स्टार्ट खालामसै आरोना खेलाखौ उन्दैफोरबो दंफैजोबसै नै गासिबो नायनो हागोन गेलेग्राफ्रा दे गेलेनोसै नोंबो गेलेयो गथ' नै बिसोर गेलेग्रोसिगोन आरो दा सिजा पेपाराव गेलेदों खेमथामजों बा माथो समान एखेजोब वा एखेजोब निथिया बुख्रुबनो मोनसिगोन मेगन खाथेजेनबाय नुवाखैथ' नुवाखैना नुवाखै दा नुखायाखैना निथिया फिदिंदो दे र' लावथिखौथ' होनांगोन ना अ र' फिदिंखांनानै दे जाबाय होदो गनखौ हमदो दे सोरखौबा देख्लांगोनलै लियामोन हगारखा होनाय सनजना बेखौ लां दे आन्दाज खालामनानै बु दे निथिया हाबाब मोनसेसो माथो दावखो देसोथार दावखो खिथाला एबार मोनबाय दे खेवफैदो खेवना होफै नोंनिबा मा चकलेट दं दे बाव लादो ना मोनबायलै खागासिनो गेलेनो लुगैयाखै दिथुन जोंनाबो बैनिफ्रायसो जोंनाबो माइहुंनिफ्राय फैगोन जोङो माइहुंनिफ्रायसो 1 2 3 deh naik dong mana udah oh sudah deh oh deh naik deh halah deh Allah fैबाय बैथिंजाय बैथिंजायसो एसे क्लु होनांगौ मोनबाय मोनबाय न लादो
play laut sudah. Musuh tak rasa laut coba. Deh, ayo am sini makan. Am sini mai. Keluar. Sampai. Kep kemudian tu go. Kep kemudian. Deh. Mana bilang mobile diskusikan. Halaba halahan. Puncak mesti di face nang. Mun bai. Sungai dulu nanti nanti mun. Ayam atau sungai nanti yang nengna. Dong lah. Soalnya baiklah video ko जोबजासिम interest जाहांदोंना जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय रायजोफोर भिडिअखौ जों गिदिरफोरना interest जाबावगोन बोरो माइहुङालाय बै माइहुं नुदोंना बे खाथिनिफ्रायसो फैगोन जोङो गिदिरफ्रा जोंना डेन्जारसिन जागोन आरोना एबार सनजना जाबाय नुवाखैथ' फिदिंद' ना फिदिंबाय फिदिंद' 1 2 3 अमानि गुन्थु 3 हरदो Dina ini belasi semau, aku sedih dengan belasi purana lalai. Dia tahu kegasnya gebrik suka galahan. Obcing kau kan? Saya kelas anda senau anas manasi bilik tinggal nanai. Dina ini san apa ini semau? Isi klu kena jaskan bina, nu apa anda isikan? Gabdeng. Isi anas mendem. Nu isi sampai nol. Jauh pian bedi semun bayi ne, bitanga. Aku sedih dengan bayi. Alaba halabung. Alat sampai. Anda isi bayi bitanga. Oh, dia tu. Wah, munbai beres pukul dung lagi apa ini belai? Pukul dung kau ini bina minggu jeng 2 minggu jeng bau ni. Lado. Munbai siapa jeng na? Kipito, kipito lah ni. Kapito. Tak jalan lagi jeng. Lado, lauca. Sampai. Kemudian ini balsam biskuit sana. Nuhuran ni balsam ni. Nuhuran, gue jangan ukar juga. Mau kini. Hebat. Optimal baju beli kan ambil. Lokca kan ni lokca. Lokca mana beli? Oh, good. Ready, 1, 2, 3. Dia apa sih nak? Ansau. Oh, gari dong. Gari. Gari. Ayah. Gari masih. Gari apa? Angin gari kau ni cinta dulu man. Ada cinta dulu man, bamba balsnya isi urus man. Bebas. Gari ni direction kau naik kerana. Gari ni korup kau be. Gari ni korup kau ni buat. Ya, betul. Mau isi mana? Ayo, dia ntar panggil mai deh. Mungkin baju mana? Sedih mana anda isi bu? Soalnya jibu sih akhirnya. Kila sikil dong mami. Soalnya bar, begil iskan siap jemaya.
Gosong dong bro. Lautnya bro. Lautnya benar dong. Sini dong. 1, 2, 3. Ayo kurang gitu bro. Kurang segitu bawa ini. Raksa. Mana. Kurang ke. Coba cek lên. Ayo ada sama dulu nih. Mungkin sama lại. Kamu kacau tak? Bera. Tahu kedar. Ayo mun bawa isu. Ebar बिथाङा गेलेसिगोन नैबे जोंनि गेवलां फोथाराव बयबो नुजाफैनायनि थाखाय बयखौबो साबायखर थानाय जाबाय सिदा खेला खादों नै फान्थाया डेन्जारखा डेन्जारसो बियो हगारजोबखा लिया हगारजोबखा बेयावलाय हेलिकप्टार बायदिसो नागिरो मै दांगुर बायदि बिरनानै ओरैबायदि देहैगोन ना दे फिदिं 1, 2, 3 Udah. Ayo bina nih. Ayo di sana gitu lebe. Ayo. Kluido serba kluido. Nanga. Dinser kabnya. Ayo. Dinser marre. Ayo dinser mau sekali. Ayo dinser leh. Nulis nama. Dinjar leh. 1, 2, 3. Bini palai bar. Lautku hede. Naik deh. Dinjar naik deh. Korok sedih nama dos tado. Ronga robuk setia. Naik deh ro. Kau jangan mikir begitu. Kau jangan hang berjalan aku putar sih. Kau jangan hang berjalan aku cukup sih. Udah mancing lagi. Hei, mereka semua kami ya. Deh, kerja. Dapat sih. Ayo mancing sih. Dapat jam nanti. Minggu nak kanamen. Minggu nak kanimen. I mean, nana minggu nak kanimen. Minggu mari naik gumen. Mari naik gumen. Dah bikun naik gumen warna. Jangan nanti ini challenge abis ini. Sabos jangan minggu kana kani dapat iba. Jangan butuh mari naik gumen. Train station aku bawa. Gumen kau bisa tahu. Mesti nanggun. Jangan. Kasih. Anak gumen gumen. Ada mak. Bikin nungan kemen binggi. Ayo. Munba. Mana mana suklera. Oh my god. What a dangerous. Topka gola bodong. Kon bola. Tania alda khela jaसिगोन लाय हनै मामि ओइ हांगोमोर जागोन मामि जे बियो जे थ एबार दै बोरि गेलेनाय जासिगोन टावारनिफ्राय हनै मानसिफोरबो नायहरजोबबाय जोंखौ आयो फेमास जाबायलै जोङो ओरै साथाव गाखोना नायहरबावबाय थैनायनि माबाखौ जखिमाव लानानैबाबो नायहरबावबाय जोंखौ वाव दे 1, 2, 3 start गैला आउट जाबाय ओरै फैदो निथिया ओरै फैदो नोंहा आउट जाबाय दे ओइ आउट जाबाय सासे Gila kerap bisa baik. Ese jangan pakai lebar, ese kurasin. Wah, semua. Kau yang nak kendat, dengar,
Ayo. Jenbai saसे. साथामल'सै. गैला सानैल'सै सोर देरहागोन देरहाबाय सनजना देरहाबाय जोंना नैबे देरहाबाय आरोना सनजनाया दिनैनि समाव हरद' आलदा खेला जासिगोनलाय एबार बयबो इन्ट्रेस्ट मोनदोंना इन्ट्रेस्टिं जागासिनो एबार चकलेटखौ गोजौआव गारखोगोन आरोना ओमफ्राय जाय फाराफारि सिख' स' एबारनि लास्ट खेलाखौ बयबो खोनाजोबखाबायना चकलेटखौ गोजौआव गारखोगोन जाय फाराफारि सिख'नांगौ सोर सारादुआव फैसा खनफेरखो सोर एक्सपिरियेन्स दंफेरो सारादुआव माबा फैसा खुरा खननाय बेसोर डेन्जारसिन जाखागोन जाय फाराफारि सिख'नानै जाय बांसिन मोनो बेनो देरहागोन स' होमबा खेलाया स्टार्ट खालामसै आरोना दिनै नैबे सिया बिमाया चकलेटखौ गारखोगोन एसे गारखोबाय था मिथिबाय नन स्टप ओमफ्राय जाय फाराफारि सिख' नै सारादु खंग्रा दंखायोनो एक्सपिरियेन्सखा नोंथ' गं थं देलायलायनाय खनखागोन आन्दासाव गारखो ओमफ्राय बैखौबो गारखोबावदो उनाव एकदम गोजौआव गारखो ओमफ्राय जाय फाराफारि सिख' दे र' आं होनगोन बयबो रेडिथ' गोजौआव गारखोगोन 1 2 3 ओइ दे सिखोद' वाव सिखोद' जाय फाराफारि वाव दे दाना नोंना खयथा मोनखो सारादु खुंग्राना मोनथाम मोननै दे सिखोना खयथा मोनथाम नोंना खयथा आयौ बेना 1 2 3 4 5 बेनानो बांसिन माथो नोंना खयथा मोननैल' स' होमबा दिनै नैबे लास्टनि खेलायाव नैबे देरहाबाय आरोना डेन्जारलै नोङो खननायाव बेना मोननै ओमफ्राय सनजनाना जाहैबाय माबायाव दै बोरियाव देरहाबाय बियो बाल्थिं बुनायाव नैबे देरहाबाय स' जोंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो दिनै फुरा बाल्थिंखौ बुख्रुबनो हायासै हानाया थेवब्लाबो आंहा सिगांनो हरसै आरो एसे फुराना जाखाबायमोन नालाय हांगोमोर जायोलै फाग्लासो स' जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होलायदो